बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो आंनि मुङा प्रमद बर' बेनिफ्राय आङो क्लास 9नि सेक्सन बिनि फरायसुला ओमफ्राय आं दा जोंनियाव दा इउनियन बडिनि जेनेरेल सेक्रेटारिनि इलेक्सन दारायनाय जादों बेयाव साब्रै बिजाथि नुजाथिदों बे साब्रै बिजाथिनि मादाव आं नुजाथिदों आरो जोंनि साब्रै बिजाथिनि मादाव आङो भट होगोन होननानै आं बेनि थाखायनो सानो दे जों माने फरायसालिखौ इयुनाव दावगालांनो थाखाय सेस्था खालामगासिनो बेनि थाखायनो सापर्टारफोरा जोंनो सापर्टा होगासिनो बेनिफ्राय दा जों जुदि देरहायोब्ला जों फरायसालिनि गासै प्रब्लेमखौ जोङो सुस्रांनो नाजालांगोन बेनि थाखायनो बिथांमोना जोंनो सापर्टआव दङ आरो जोङो गुबुन गुबुन रुमाव जोंनिया बबावबा फेन गैया बबावबा स्कुलनि डेस्क बेन्चनि कन्डिसना हामा बेनिफ्राय माबानि जग्रा चेयार ओमफ्राय बायदिसिना बुस्थुफोरा हामा जाना दङ बेखौ जोङो हेडसाराथ' गासैखौबो सामलायगनो हाया नालाय बेनिखायनो स्टुडेन्ट इउनियन बडिनिफ्राय सासे जेनेरेल सेक्रेटारि नांगौ जायो ओमफ्राय दा जुदि आं जेनेरेल सेक्रेटारि जायोब्ला बेफोर प्रब्लेमखौ हेडसारनो खिन्थानानै सल्भ खालामनो नाजालांगोन आरो जोंथ' बिथांमोनखौ रुम हाबनानै बुंगासिनो जे नोंसोरो रावबो दावराव दावसि खालामनो मोननाय नङा ओमफ्राय बेखौबो होगोन होनना बुङा खालि नोंसोरो सोरबाफोर सोंनो फैयोबा दा जोंबो नोंसोरनाव सोंनो फैदों नोंसोर खालि जागोनल' बुंबानो जाबाय रावखौबो होगोनबो बुंना होआबो बुंना आरो नोंसोरो नोंसोरनि गावनि गोसोजों जाय सासे केन्डिडेटखौ मोजां मोनो बेखौ सायख'नानै होबानो जाबाय होनना बुंदोंमोन आरो जों दाथ' सापर्टारफोरा थानाय मथेबाथ' जों देरहानांगौ आंनि मुङा हिरामनि रामसियारि आं थाखो 9नि सेक्सननियाव फरायो आङो गार्लस कमन रुमनि सेक्रेटारि बिबानाव दिनै भट गेलेदों आसा खालामो आङो दिनैनि बे भट गेलेनायाव आंनो देरहागोन होननानै आङो मैया बा दाख्लैफोर इसोरनि बा थाखो खथायाव रुम हाबनायाव आङो इसोरनि सायाव बुंदोंमोन आङो जुदि गार्लस कमन रुमाव सेक्रेटारि बिबानखौ मोनो अब्ला आङो गार्लस कमन रुमनि जा नांगौ बेफोरबायदि आंखालखौ आं सुफुंगोन होननानै आरो आङो बयस कमन रुमबो होगोन होननानै जिएसनि सिगाङाव बुंनानै होगोन होननानै आङो बिसोरनि सायाव बुंदोंमोन आरोना बहाबाफोर सावरायदों नामा लोगो हमनानैलाय सावरायनाय जायाखै बा क्लासरुमाव जि बुंनाय बेखिनियानो दा फरायसाफोरा सानो देरहायोबा गार्लस कमन रुमाव आङो माइरं बेफोरबायदि हासिब बेफोरबायदि मुवाफोर डिस्टार्ब जानानै थानायफोरखौ आङो बेलेग रुमाव दोननो थाखाय आङो जिएसजों रायज्लायगोन बेखौ सानो आरोना आरो आङो जायगाफोरखौ साफा सुफा लाखिगोन बेमादों बेफोरबायदि धुला बाला जेबो जानो होआ बेखौ सानो आरोना मुङा धनजय नार्जारि आङो थाखो 9नि फरायसा दिनैनि बे जा नोंथांमोना जोंनि बे इलेक्सन जानायखौ नुनानै जा नोंथांमोना खबर लानो फैदों बेनिखायनो नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो साबायखर बावबाय आरो आंनि अननायखौ गिबि गिबियावनो साबायखर बावग्रोनाय थाबाय बेखिनियानो जोंनि आफानि मुङा हरिराम नार्जारि आइनि मुङा माया नार्जारि आङो 9 थाखोआव फरायो नोंथाङा दा आङो एजिएसआव पस्टआव बादायदों आङो इलेक्सन गेलेदों आरो आङो बिथांमोनखौ बुजायदों जे नोंथांमोना जाय बे फरायसालिनि खामानिफोरखौ मोजाङै मावफुंनो हायो जाय आदा आब'मोना बे फरायसालिनि आंखालखौ बा जा जोंनि फरायसालियाव थानाय गोनांथिफोरखौ सुफुंनो हायो बे आदानो नोंथांमोना भट होदो आरो नोंसोर मोजांखौ नायनानै सायख'दो मोजां होदो आरो बे स्कुलाव जा बे जारिमिन मोनसे बेयाव नोंसोरो बेलेगफोराव जोङो फरायसाफोरा 18 बैसो जायागौमानि जोङो भटखौ होनो मोनामोन नाथाय नोंथां फंबाय बिनानावमोना बे स्कुलाव फरायनानै बे 11 बोसोर 12 बोसोर 13 बोसोरावनो होनो मोनदों बेयो नोंथांमोननि गोजोनथाव बाथ्रा नोंथांमोना दा मोजांखौ सायख'नानै होदो बे फरायसालिया जौगाखाङोबा नोंथांमोननि मुङाबो बे फरायसालियाव रोखा रोखा थालांगोन जारिमिनाव थालांगोन बेखौनो आं बुंनानै बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों बिथांमोना आंखौ सापर्ट होगोन होननानै आं सानदों आरो देरहागोन होनना सानदों आङो खामानि जोंनिया बे फरायसालियाव गोबां आंखाल जानानै दङ आरो फरायसाफोरनि गियानाबो एसे खम गियान होगोन होननानै बे फरायसा आब्रुथिखौ लाबोगोन होननानै बे फरायसालिनि आंखालखौ जा जोंनि थाखो खथायाव जोंनिया गोलोम बोथोर सफैगासिनो दङ बेयाव फैनानै बबेबा गिदिङा बबेबा गाज्रि जानानै दङ बेखौ आङो फाहामगोन गाहाय फोरोंगिरि सारनो आङो आर'जलाइ होगोन बे फरायसालिखौ आङो
मोजां मोनसे सोलोंथाइनि जा थानसालि बानायगोन आङो बेखौ साननानै आङो बेयाव एसजिएस आव दारायदों आरो बिथां साब्रै जिथा जिएस आव दारायदों आं आरो बिसोरजों थाफानानै बिथांमोनाबो गोबां खामानि मावनो गोनां जासिगोन दा जाय खासे देरहायो दा आं देरहाफ्लाङोबा बेजों थाफानानै आङो बेजों खामानिफोरखौ मोजाङै जों बाहागो रानलायनानै मावलांनो सानबाय आरो दा